हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मडर्न ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजाङै दङ ट्राइ बारा मोजां नङा ओरैबायदि कन्डिसन गाज्रिथार हालोदा गाज्रिथार फिसाला लोमजादों दोनथ'नानै आं भिडिअ बानायनाय बेखौनो नै गस्ला गिजि जेरावबो थाङा नालाय न'आवनो गाननाय आरो आंहा बे जेरावबो थांनो हायाना मानसि बेमारखौ लानानै मालायनि बायदि बहाबा थांनानै माबा खामानि मावहैनो हाया माबा दांहैनो हाया जायोना थांफानांगौ लांफानांगौ जायो न'आव सासे गैयाबाथाय गारिया बाहेरायाव बरनलांबाथाय लांनो हाया जायो ओमफ्राय आं दा बेखौ न'आवनो लकेल जेम बानायनो नागिरदों ओरैबायदि मोदोमफ्रा देरफुंजोबथारबायना जानानै लोंनानै अमा बेदर बयलार बेदर जानानै ओरै गेन्द्रा गेन्द्रि जाजोब्बायना बेखौनो आङो दा बेखौनो जेम बानायनो नागिरदों आरोखि आङो ओमफ्राय गासिबो जन्थ्र फन्थ्र आंनाव दंखाजोबो दा बेखौनो आं बानायसै लोगोफोर आरो भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मडर्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो मोनसे लाइक खालाम मोनसे शेयार खालाय मोनसे कमेन्ट खालाय लोगोफोर आरो बहानिफ्राय नायदों बबेनिफ्राय नायदों अननानै प्लिज कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावदे आं बिदिब्ला बानायलांसै दा जेमखौ थुदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों नायफालांबाय थादो दे आया नारजि संदोंमोन आं दालि आया नारजि संदोंमोन आं दालि बायदि लाव लाव अमा बेदरजों रोदोद लायगोन आं जाफिनबाय नारजि ओंख्रि नायनानै आरो दालि बायदि लाव लाव अमा बेदर संदों दा सासेया रायसिगोन आंखौ बिदि खेला गेलेनानै जोंखाङो होननानै होनोसै ना Madia gym gili na ora. Oh, gini ya, ada gini. Ayo tuh Madia be. Ayo di mana? दा भिडिअआ माबायदि जाखो लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावथार दे दा आंनिफ्रायबाथ' जाबाबो जाबाय जायाबाबो जाबाय नोंथांमोनासो मा सानो आङो बारा गोलावबो खालामनो सानासै अखाबो हादों नै ओमफ्राय बेलेगावबो थांनो गोनां दं आंहा खामानियानो एसे मावबाबो जाया जागासिनो दं मानसि लोमजानायजों माजों दाबो मानसिखौबो फुथुनासो दोनथ'दोंना आङो ओरैबायदि हालोदा गाज्रियैनो दंथारो जोबोद दुखु खस्थ' जेरावखि बबाव थांनो सानबाथाय जाया आङो ओंखायनो जानला मोनला भिडिअ बानायलाबायलायबाय लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दे बाय बाय